स्क्रिनाव होनाय नैबे मानसिया गामिनि एलपि फरायसालिनि गथ'फोरनो जानो थाखाय दोननाय माइरंखौ खावबाय थायोमोन, नाथाय सिखाव खामानि मावनाया सानसेब्लाबो हमजाखायो होननाय बाथ्रा बायदि बिथाङा हमजामारबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। माइरं सिखाव बे स्कुलनि नै हुसेन माइरं सिखाव स्कुलनि बिराद माइरं खावो बिसोरो दखान सखाननि एक नाम्बार सिखाव बे दालाल बियो दालाल। आरो लोगो दंबावो बे लोगो दंबावो बियो एक नाम्बार सिदा कटा कबि किन्नुबा सिदा कटा कबि फटाफट को नाजाने जाम्बा काय असेल तो यांचे तो जाने सुरकुरिया हां लोरा कासिन में कोके सिनी भाई कोके सिनी भेटु सिनी ना भाई कोके सिनी ना भाई তোরে বন্ধু আছে তো তোই শেষ না মারবি হ্যাঁ আমি কোন একটা এনে বদমাশ করি না রে তাহলে কি সাউলানছে তো ইয়ার বদমাশ করা নাই বন্ধু লগত কি হইছে তো ইমান চান্স পায় আমার লগত কিবা তো ইনে दानि जोंनि मडार्न जुगाव बयबो माहाजोन जानो लुबैयो, बेनि थाखायनो सिखाव खावनाय खामानि लामाखौ बयबो लायो, खम समनि गेजेरावनो माहाजोन जानो लुबैयो। गारि साबिखौनो लाखिलाबाय नै महिलाफोरजों पुलिसनि गारिया लाखिबाय खारनो हायाखै दा लोब नै महिलाफोरा सिखाव बुदों सिखाव नै फैबावगासिनो बावसो। दिनै हराव सिखाव हाबदों नै बे फरायसालियाव माइरंखौ लांजोब्बाय। बेहाय नै बेयाव बस्थाबासो माइरं दंमोन, सेस लानानै थांजोब्बाय नै गोलैलांजोबदों नै खिरखियाव उसुंथिं ओरैजाय फैदों बैथिंजाय। स्क्रिनाव होनाय नैबे सिख्लाया बहानि जाखो आरो सोर जाखो रावबो मिथिया आरो रावबो सिनाया। नोंथांमोना आं भिडिअखौ देखायनानै होनि। ओंखामा मोनबाय फिसौखौ लेथ्राखौ बुजिनो साननो रोंलाथ' बियो बिदि जायाना। नै मानसिया रायलायाबो अबेनि जाखो जों सिनाया आरोना नै मबाइलफोराव होना हो जोंनि दंग नै ना हमनानै गेरेन्दा गोथाङै जानो हागौयो नै अबेनि जाखो मानसिया रायलायाबो लामा खाथियावनो ओमफ्राय बे हाग्रा बारियाव नै नङालैयो माने हगारना हो फेसबुकफ्राव माने नैबेबायदि मानसि गोमादोंबा। गंसे गारिया मन्दिरखौ सौख्लायफैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिखागोन, नायबानो जाबाय। नै लोगोफोर, दिनै हराव टंला साइडनिफ्राय फैनाय लिलेन गारिया माने फुरा फैनानै हरखाबनो गंसे मन्दिरखौ सौख्लायफैबाय आरोना। एक्सिडेन्ट बिराद गाज्रि। ओमफ्राय दा मालिकआ हराव सिखारनानै नायफैबाय आरोना। ओमफ्राय दुखु मोननाय फोरमायदों, मानो होनब्ला मोजाङै सालायैनि थाखाय बेबायदि एक्सिडेन्ट जादों आरो लोगोफोर। मानसिया जेबो जायाखै, खिन्थु मन्दिराल' सेस जाजोब्बाय आरो नै मन्दिरनि माबाया न'आनो सेस गिग्रुजोबखादों आरोना। मारै सालायबोखोबा 2 लाइनसो आरोना बे लामाया, दासो गोदान बानायबाय थानाय। अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, थेंक्स फर वाचिं।